फ्लाइटआव गाखोनाय बादि रकेटआव थांनाय बादि मोनलायलायदों सुथि माबायाव साबमेरिनावसो चलो गारि गैयालै नै गारि गैया थैबा खनसे थैगोन नै रायजो राजा नोंथांमोन जोङो टिकेट लांफैदों कार्निभेलाव डाइरेक्ट सोदो गेटखौनो सिफायदो फुरा उफाय गैया नै बेथ' थागद मानसि गोजाङा आंनो फुरा गानना फैखादों आरो ना नै टिकेटआ खै थाखाथाय मिथिया नै बावहाय नैबे गथ'फ्रा आदा होनबालाय दाननांगौमोन जोङो आरो नै लाबाय फाइनालि गेटआव एन्ट्रि खालामसै बेनो जाबाय कार्निभेल हाबाब मानसिखौनो माबा एलियन बादिसो नुयोलै माथो गोमो गोथांनो स' दिनै सोर सोर माने सिंगारफोर फैगोन आंबो एक्जेक्टलि मिथिया बाट दायो आं नोंथांमोननो सोर सोर फैगोन गासैखौबो माने देखायगोन आरोना फुरा रेडि खालामगासिनो दङ दासो बे लाइटआ दहाय सानाव जों फैबा औवा गोजासोमोन औवा सिङाव सोदों आरो वायारखौहाय मोजां नुवाखैलै नै मोजां नुवाखै मम' दासो ओंखाम जाबोदों आङो चाय कफि लाबाय ओरैहाय गथ'फोर दङ नैबे बसनि बिदिनो फैबाय फासिबाय नेक्स्ट टाइम लेंबा सोबाग्रा नोंखौ
डिजे टावाराव फैलायबाय जानो नै खादाय सिननानै एसे मोजां मोनदोंलै टाक्ला नुबाय नै बेहाथ' मोखां जोंख्लाबजोब्बाय नै माला दामि दामि क्रिम लागायबाय माथो साफोरसो फैयो आङो टावार हटेल हाबसिगोन जागोन ना बेयाव बिराद फिसा नै रिल्स माबासो बियो रिल्स बनायग्राया लाइटआ अनसुनि पार्टि जानो थांगासिनो गोजौआव रिं लाइट दंबावोसो रिं लाइट माबा ओइ बेसेबां सेकेन्ड लायो साननांगौमोन बारा लाया 10 सेकेन्ड मा नाम रेस्टुरेन्ट डिजे टावार हटेल ग्रिल रुपटप बेयावसो गाबदों ना बाव गाबदों फेनफोरा फेना गाबो फेन नङालै माबासो गाबदों 272 लाखिबायलै स्टेसनाव 1 2 3 go Oh my god जोंनिया नैबे बस डिजिटल पार्टि very clean restaurant पुरि गिन्जादों पुरि सब्जि उदालगुरिखौ बेयाव थानानै नाहरजोबनो हायो आरो बै जाबाय गलमाखौ आं जुम खालामना 10x आव वाव iPhone 14 ल'सै नालाय आंना आल्ट्रा S23 हरजोबगोन आं गलमाखौ बै बिल्डिंखौ नै नैबे जाबाय बहा बिसाल बै बिसालसो रेकर्डानो जायाखै जा होमबाना जाबाय फिसाल नैबे हे गाइस फाइनालि 700 दोलाबाय फेसियेल खालामनाया नै बिनि थाखाय दोलादों 700 थाखा लस बिनि जाहोबाय थायो एकदम फासिबाय थायो मैयाबो कार्निभेलाव फेसियेल मैयाबो कार्निभेलाव बेनो आंखौ फासिदों आदिनिबो नै मा जागोन दा दङ फिन खनसेबाव डिजे टावार रेस्टुरेन्ट हटेलाव ओरैहाय बन्द'फोर दङ मोनसे एसे जानोसै जानानैहाय खामानियाव बिजि जाफिनसैलाय दिनै 4 सेटारडे अफिसबो गैया गाबोन सानडे समफोर क्रिसमास नेक्स्ट डे 26 आव एसे खुलिगोनदां होमबाबो एसेबां मोजां अफिस जायाथ' एसे टाइम पास खालामगासिनो दं रायजो राजानो थांबाय बेनिफ्राय आंना जुखामा खिलिहांबाय लाख थाखा फैगासिनो दङ बेथिंथ' नङा मोनगोन ना लाख थाखा मोनगोन 6 लाख खमसे खम 6 लाख 6 लाख मोनगोन होनबायलै जि दा गार' गायनाय 6 लाख बैखौ खिथागासिनो दं माबाखौहाय भैरबकुन्द'खौ हाजोखौ बै जाबाय भैरबकुन्द' हाजो गाइसमोन ओइ बियो वाव ओइ खै हाजार लांगोन ना खरसाया 70 माला 6 लाख मोनगोन 70 हाजार wah अनसुनि उनाव जानोसै दे थेंक इउ लै बन्धु दिनैनि थाखाय जाहोनायनि थाखाय स' दायो जाखांबाय थांसै न'आव जानो गोथाव जादों दस्रा टिमाव मोनदां माथो फेलाय मानसियानो नंब्रा फ्लाइटआव गाखोनाय बायदि रकेटआव थांनाय बायदि मोनलायलायदों माबायाव साबमेरिनावसो 3 करोड़नि साबमेरिनाव रकेटआव थांनाय बायदि मोनलायदां दाखालिनालै फिसा थैनाया साबमेरिना मानदि सिङाव जोंनिया बिदिनोब्रा साबमेरिनाव बिदिनो सिङाव ओंखारबाय ग्राउन्डआवहाय